समावल' नङा थांनाय माखासे समावनो बिटिसिनि राजनितिया सोलायनाय फैदों। जों मिथिगौ बर' हारिया आलादा हादोर सोरजिनो थाखाय 1967 निफ्रायनो बिटिसि पलिटिकेल पार्टी दानानै आन्दलन खालामबोदों। नाथाय बेजों बड'लेण्ड रायजो मोनबोआखै। 1987 नि 2 मार्चआवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव अल बड' स्टुडेन्टस इउनियना सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन। जों बयबो मिथिगौ जों सेपारेट स्टेट मोननो हायाखै। नाथाय 1993 नि 20 फेब्रुआरि खालि जे सान्थि सुक्ति जादोंमोन बिनि गेजेरजोंनो बिएसि सोरजिजादोंमोन। नाथाय बिएसि सुक्तिनि गासै दफाफोरा मावफुंजायैलाय दुलाराय बर' फरायसा आफादा 1996 सनावहाय बड'लेण्ड डिमान्डखौ दिखांफिनो। लोगोसेयैनो 1996 सनावनो बिएलटिनि जोनोम। बिएलटि आरो एबसुनि दैदेननायावहाय बड'लेण्ड सोमावसारनायनि फिथाइ महरै 2003 सननि 10 फेब्रुआरियाव बर'नि मोनसे नैथि गोरोबथा जानानै फैयो। बे गोरोबथानि थाखाय बिटिसिआ जोनोम जायो। नुनो मोनो बिटिसिनि गोबांथार दफाया मावफुंजाबाय। जेरैहाय डिमार्केसन अफ बाउन्डारि, डिलिमिटेसन अफ कन्स्टिटुएन्सि, withdrawal of the cases, relief and rehabilitation, holding of the election. बिनि थाखायनो 2005 सनावहाय बिटिसिनि गिबिथार बिसायख'थि जानानै थाङो। नाथाय दिनैहाय 2005 सननिफ्राय 2020 सनसिम बे बिटिसि सुक्तिनि गोबांथार दफाफ्रा मावफुंजायाखिसै। जेरैहाय बिटिसिआव लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ आरो फाइनान्सियेल पावार दं। लेजिस्लेटिभ पावारखौ एक्सारसाइज खालामनानै गोबांथार बिला पास जालांबाय बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय। नाथाय बे बिलफोरा अनारेबल गभर्नरनि एसेन्ट मोनैनि थाखाय एक्टआव कनभार्ट जायाखिसै। जोंनि गणतन्त्र हादोराव हाग्रामा महिलारि बायदिनि बिपिएफ राजखान्थि पार्टिया गावनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ। खिन्थु जों बुजियो बिथांनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिसिनि बर' रायजो आरो बेयाव थानाय गुबुन गुबुन रायजो राजाफोरनि हप्स एन्ड एसपिरेशन्स गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बिनि थाखायनो बर' आरो बिटिसिबासि रायजो राजाफ्रा बिनि बिकल्प नागिरदोंमोन। बे बिकल्पखौ दिनैहाय थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों गोरोबथा खालामग्राफ्रा ज' जानानै इउपिपिएलआव जइन खालामनानै फैगौ बिटिसि इलेक्सननि थाखाय जे जों साखाफारा जानाय नुदों, बेखौ नायोब्ला हाग्रामा महिलारिनि जे बिपिएफ दोलोनि राजखान्थि बे जोबनायनि लामायाव फैबाय होननानै आङो बेक्तिगत भाबै साननानै लायो। जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय फैगौ बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थियावहाय 40 जोंनि समस्तिफोर, बेवहाय 40 जन बिजाथि जों फसंगोन। जोंनि गोसोआव फोथायनाय दङ जोङो गोबां बिजाथिफोर देरहाबोनानै बिटिसिखौ जों दखल खालामगोन। नाम्बार 1 एजेन्डाया जागोन जे दाख्लैसो जानाय 27 तारिख जानुवारिनि थामथि बर' गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ जोङो आखरे रुपायन खालामनायनि जों बेबस्था लागोन। आंनि अपिनियना बे जे जोंनि राजनितिक भाबै रायजो राजानि जे मावनो गोनां हाबाफारि, नोंगौ गासिबो राजखान्थि हान्जाफ्रा बेखौ मावो। आं बुजियो जोंनि गेजेराव जिहेतु गोबां दाबि दावाफोर दंमोन, बे दाबि दावाफोरखौ गोबां सम गोबां राजखान्थि आरो अराजखान्थि हान्जाफ्रा आन्दलन खालामबोनानै गोबां जोंनि गेजेराव गोरोबथा लाबोबाय। एसे आगोल रायखांनाय बायदि 1993 नि 20 फेब्रुआरिनि बिएसि सुक्ति, 2003 नि 10 फेब्रुआरिनि बिटिसि सुक्ति आरो थांनाय 27 जानुवारि 2020 नि जे थामथि बर' गोरोबथा, जोंनि गेजेराव मोनसे प्रायरिटि जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बर'नि सार्भाइभेल
इउनिटि एन्ड प्रसपेरिटिखौ जों लाबोनोब्ला आरो बिटिसि आरो जानो गोनां बिटिआरनि बर' सुबुं आरो बेयाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठि धर्म अबलम्बी मानसिफोरनि अलराउन्ड सिकिउरिटि डेभेलपमेन्ट लाबोनोब्ला दाख्लैसो जानाय जे थामथि बर' गोरोबथानि गासै दफाखौ जुदि जोङो आखरे रुपायन खालामनो हायो आंनि गोसोआ बुङो जे जों लुबैनाय जे बर'नि इउनिटि सार्भाइभेल प्रसपेरिटि आरो अलराउन्ड डेभेलपमेन्ट बेखौ जों लाबोनो हागोन आरो बेखौ लाबोनो थाखाय दाख्लैसो सुक्ति खालामनाय जे अन्यतम साक्षरकारि मुस्रि प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलआव जइन खालामनानै वार्किं प्रेसिडेन्टनि बिबान लाबाय आसा खालामदों गासिबो सुक्तियाव सहि होग्रा आफाद आरो नेताफोरा जेरैहाय बिथां रनसायग्रा नाब्ला दैमारि धीरेन बर' गबिन्द बसुमतारी सावरायगोरा आरो बिथांनि लोगोफ्रा आं आपिल खालामो गासिबो इउपिपि हानजायाव हाबफैजोबनानै बेनि नेता आरो कर्मि जानानै जिहेतु सुक्तिखौ खालामनाया जोबोद गोब्राब खामानि आं बुजियो सुक्तिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामना बेनिफ्राय बे गोब्राबसिन हाबानि थाखाय जों रेडि जानांगौ जायनि थाखायहाय आरो खेबसेबाव बर'फ्रा राजा लामायाव रेल लामायाव गोबां जायगायाव जाहाथे आरो आन्दलननि थाखाय जों ओंखारनाङा जोंनि जौगानाय लाबोनो थाखाय रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि बे दाख्लैसो जानाय थामथि बर' गोरोबथानि सुक्तिफोरनि दफाफोरखौ फारि फारि बाहायजानाय जायोब्ला जों लुबैनाय गासिबो सिमा जाफुंजोबगोन होननानै आंनि गोसोआ फोथायो ओंखायनो इउपिपिएलनि सासे साधारन सोद्रोमा जानानै आइ वुड लाइक टु कन्ट्रिबिउट इन माइ लिटिल चइस टुवार्ड्स द बिल्डिं आप अफ दिस ग्रेट ससाइटि आं बुजियो जोंनि गणतन्त्रआव जे मोनथाम गाहाय खुन्थिया एक्जिकिउटिभ लेजिस्लेचार एन्ड जुडिसियेरि फंसेयैनो बुंनाय जायो ल टेक्स इट्स अन कर्स बिथां रन्जन दैमारिया जों बुजिनायाव सासे कनभिक्ट बिथाङा जेल खाथिनानै दंमोन नाथाय बिटिसि आरो बिटिआर ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठानि थाखाय सरकारनि अनुर'दाव अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ बिथांखौ मोनब्रै सप्ताहनि थाखाय इन्ट्रिम बेलाव हरदोंमोन बे बेलनि मियादा जोबनानै फैनायखाय बिथाङा जेलाव थांनांगौ जादों आरो जेलाव थांखांनानै बिथाङा बेलनि थाखायहाय आर'ज बिलाइ होदों अनारेबल हाइकर्टआव जायनि हियारिंआ फैगौ 25 मार्चआव जागोन आसा खालामो बिथांखौ आरो गुबुन मोनसे समनि थाखाय बेलाव हरबावगोन आं बुजिनायाव ल टेक इट्स अन कर्स बेयो मोनसे जुडिशियेल प्रसेस बिथाङा जेलाव थांनानै दं बे खोन्दोसे समनि थाखायल' आरो जोंनि गेजेराव फैनानै बिथाङा जोंनि बर'नि आरो बिटिआरनि जौगानायनि थाखाय हाबाफारि मावनायाव गावनि क'पारेसनखौ एक्सटेन्ड खालामफैगोन होननानै आं सानो